हेल' लोगोफोर जों सानैनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय ओरैबो बरायहरबाय दिनैहाय गोदोनिनो गिटार माने रावबो दामा नालाय माने 10 बोसोर बायदि जाबाय आंबो दामनोलाय रोङा लाबो जास्ट इन्ट्रेस्ट खालामो जोङो माने गोबावसो दिनैसो दांनाय जाबाय आरोखि ना आखाया साबायबो नै गोथौ जाजोबबाय नै गोथौ जाबाय नै एखेबार होनलाबो जों सानैजों एसे गुसुनि इन्ट्रेस्ट लानो नागिरदों माने दामनाया जारावबो बखिनो नाङा माने आं रोंखाया दे आं बुंखाबाय लाबो गोरों बायदि नुयो आरोखि ना नार्जारिखौ स्टार्ट खालामनोसै नामा ने? औ 1 2 3 go hey लोगोफोर बेथलेहेमाव सारिबाय जिउनि राजाया जुनारनि गलि न'आव मारियामनि गोरबोआव हे लोगोफोर बेथलेहेमाव सारिबाय जिउनि राजाया जुनारनि गलि न'आव मारियामनि गोरबोआव हे लोगोफोर जागासिनो